हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोर सेयार खालामनो नागिरदों। दा बेहाय दङ हेपि रिपाब्लिक डे एबा 26 जानुवारि सुबुं खुंथाइ साना जोंना मैया बारग'लांबाय। दा बे सुबुं खुंथाइ सान फालिनायाव हादोरनि गोबांथार रायजोफोरनिफ्राय गावबागाव रायजोनि माखासे दिन्थिफुंनायखौ दिन्थिलांदों, जायखौ हादोरगिरि थाग्रा न'नि मोखाङाव एबा इण्डिया गेटनि लामायाव बेखौ दिन्थिलांनाय जादों, जायखौ नोंथाङाबो नुबाय जानांगौ। दा बेयावनो आसामनिफ्रायबो दिन्थिफुंनाय जादों गोबांथार, जेरै साहा आबाद मावनाय आरो माखासे कालसारेल प्रग्राम नोंथांमोना बाहाय आसामनिफ्राय दिन्थिनायखौ नुदों। आरो बेनिनो सावगारि नोंथांमोननि थाखाय सावगारि मोननैसो दिन्थिना होदों। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर होनानै लागोन होननानै मिजिंथिदों। बेनिफ्राय सावरायनायाव बाहागो लालांगोन। नुनो मोन्दों बाहाय बिथांमोना जेखौ दिन्थिदों बेनि थाखाय नोंथांमोननो होनाय जाबाय। दा बेफोर सावगारिखौ नायखानानै नोंथाङा मोनसे बेसादखौ नोजोर गोग्लैदों जानांगौ, जायखौ आं बाहाय थिर सिनजों दिन्थिनानै होदों। दा बिथांमोननि सावगारिखौ नोंथांमोना नाय, मोजाङै नाय। नायनानै नुनो मोननाय जादों बाहाय मोनसे बिथांमोननि दामजु जे आर'नाइ फाननानै लानाय जादों। दा आर'नाइखौ बिथांमोना बाहायदों, बेनि थाखाय गिबियाव बिथांमोननो साबायखर बावग्रोनाय जादों, बिथांमोना जेखौ गोसोखांदों बेखौ मावनायनि थाखाय। नाथाय बे बाहायनायनि सायाव गोजोननाय गैया, मानोना बिथांमोना नांगौ जायगायाव बे आर'नाइखौ बाहायनाया जायाखै एबा बाहायनो रोङाखै, एबा मान गोनां मोनसे बे फालिखौ बेयाव फाननाया गोजोनथाव जायाखै। बेखायनो बिथांमोननि हाबाखौ लाजिनाय मोन्दों आरो सोंखारिदों जे आर'नाइनि गुन आरो बाहायथिखौ मोजां जायगायाव नायनानै बाहायनाया गोनांथार, जायखि जाया सुबुङानो जाया मानो। आरो बेखौ जों बुंनांगोन, बयहाबो जायहा जेयाव खाबु मोन्दों बेखौ बुंनांगोन। आरो मोनथियाब्ला बाहायाब्लाबो जायो। आरो बुंनो खाबु मोननायफोरा बिथांमोना बुंथारनांगोन। बे बिथिङाव गोबाङानो मिनिनोबो हागौ, साबाबिक बाथ्रा साननो हागौ, नाथाय बेखौ गोथौयै सालि जालि खालामनानै साननांगौनि गोनांथि दङ। मोनफ्रोम बेसादानो, मोनफ्रोम मोनसे सावगारियानो बा मोनफ्रोम नुथायफोरानो, मोनफ्रोम दिन्थिनायफोरानो मोनसे मोनसे टार्निं पइन्ट जानानै थायो। दा गोथौयै साननांगौनि बाथ्राया बे सुबुंखान्थि साना मोनसे जारिमिनारि सान, आरो बेखौ मुलुगानो नोजोर होयो। भारतआल' नङा, हारि मोनसेनि थाखायल' नङा। दा फारसेथिं बेयो मोनसे रिसार्च खालामजाग्रा दिन्थिफुंनाय, बे मोनसे जारिमिनारि सावगारि, आरो जारिमिना माब्लाबा गोमोरनानै थाङा, बेखौथ' बयबो मिथिगौ। बेखायनो जाहाथे बिथांमोना आरोबाव गोरोन्थि खालामा, बेनि थाखाय नोंथाङा बा आं बा जों बयबो बुंनांगोन आरो गोरोन्थिखौ सुद्रायनांगोन। मानो होनबा गोरोन्थिया बयनाबो जायो, नाथाय बेखौ सुस्रांनो हायि बेबो नङा, सुस्रांनो हायो। आरो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजोंसो साननांगोन, आरो साननायनि गेजेरजों जाहाथे मोनसे बेबादि फिसा फिसा गोरोन्थिफोरा जाया, बेखौ जोङो सुद्रायलांनांगोन। बिथांमोना गोदोनायाव लानाय बा माबा मोनसे हाबायाव मावोमोनबा बिथांमोनखौ जों गोजोननाय मोनगौमोन, बेनिफ्राय साबसिन गोजोननाय मोनगौमोन। नाथाय बेबादि जोङो दामजुआव फाननानै लानायखौ जोङो एसेग्राब गोजोननाय मोनाखै, बिथांमोना बाहायदोंबाबो। दा बेफोरबायदि खोथा माखासे जोंनाव फिसा फिसा थालाङो, बेफोरखौ जोङो नायस'ना नुस'ना। दा बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौ सेयार खालामनानै होनाय जादों, जाहाथे नोंथांमोनहाबो बेखौ रायलायलायो, सानलायलायो। आरो जायहा जेराव थायो बेयाव बे हाबाखौ दिन्थिफुंनायाव जायफोर बिथांमोना सोमोन्दो दङ, बिथांमोनखौ लोगो हमनानै आरो फिन बेबादियाव बानायबावा, गोरोन्थि थालांबावा, फिसा फिसौ गोरोन्थि जालांबावा, बेनि थाखाय बुंथारनांगोन। दा बेखौ जोङो बुङाबा मालाबाबो सुद्रायजानाय नङा, आरो गोबां बेबायदि थालांबाय थानो हागौ। दा बेखौ आंहा गोजोननाय गैया, बेखायनो आं बेखौ बुंदों। नोंथाङा गोजोननाय दं नोंथाङा था, नाथाय नोंथाङा गोजोननाय गैयाबा नोंथाङाबो बुंथारनांगोन। दा बेफोरबायदि बाथ्रा, दा बेखौनो नोंथांमोनजों बुंदोंमोन। गोजोन्थों।